Hello लोगोफोर, welcome to my YouTube channel Rajib and Views. अर्थात आं राजिब आरो आंनि नोजोरफोर। आं नोजोर बोयो समाजारि आरो आबहावायारि थासारि आरो जाथायफोरनि सायाव। दायो आं नैबे समाव खाग्राबारि ओनसोलनि दुब्लि फोथाराव दंफैयो। अर्थात आङो आंनि बिहावजोआ मावनाय बे आबादफोरखौ नायनो फैदों। बिहावजोआ जोंखौ आबाद नायनो लानानै फैदों। आं बे आबादखौ नायनो फैदों। बे आबाद थिलियाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनबाय आं दिनै। बेसेबांबा गिदिर गुवार फोथार, जेरैथिंबो जेरैहायबो बेसरनि थिलि। जोंहा बिहावजोनिल' नङा, बिहावजोमोननि बाहागिफोरनि गासिबो न'खरनि दुब्लि बेहाय बिथांमोना गासिबो बेसर फोदों। आं माब्लाबाबो बेफोरबायदि बेसेबांबा गुवार बेसरनि बागान दुब्लि नुफेराखैमोन। दिनै नुदों, नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनोब्ला जों जै जायगाथिं थायोना, बे जायगाथिंजाय जोंनि गामिफोरथिंजाय बेफोरबायदि समायना रमायना बेसरनि आबाद जानाय नुफेरा। मानो होनोब्ला जों जा जायगायाव थायो, अर्थात खैराबारिनि खोलाहा उदालगुरि डिस्ट्रिक्ट खैराबारि स्टेशननि खोलाथिंजाय बे जायगाया जोबोद गोरान, माने गोरा जायगा। जों आथाल माथि होनना बुंनाय जायो। खिन्थु गोरान आबादखौ जोङो बांद्राय मोननो हाया जोंनि जायगाफोराव नाथाय नैबे जायगायाव आं फैनानै दिनै मोनबाय जे बे जायगायाव गोरान आबादनि मोजां हा आरो बे हायाव जोबोद मोजां गोरान आबाद जायो। जायखिजाया गोरान आबादनि अनगायैबो हमना ला गय, खान्थाल, थाइजौ, फाथै, नालेंखर बेफोरबायदि बिराद मोजां जायो बे जायगायाव। दा बेनिखायनो बे आबादारिफोरा जोबोद मोजां फसल दैखांनो हायो बे जायगायाव। खिन्थु बे जायगाया एसे हाजोआरि ओनसोलबो होननानै बुंजागोन। एसे टाउन सोहोरनिफ्राय एसे गोजान जायो दे नैबे जायगाया। खिन्थु ए बाबु, आबुनि बेसरखौ नायदों नों ने? दायो जोंनि मिसेस, आंनि बाबुखौ जोंहानि बिहावजोआ गावनि आबाद मावनाय मटर आबादखौ देखायनो लांगासिनो। जों बै जायगायाव देखायनो थांदों। नैबे एरियाया बुंनो थाङोब्ला हारसा एरिया जोब, खिन्थु बिहावजो मोनाल' हारसिङै एसे थख'है बर' न'खर जानानै दंफैयो। अब्लाबो गासैबो समाजारि मानसिफोरजों गोरोबलायनानै थायो। हारसाफोरजों बर'फोरजों ज'है थालायो। गासिबो न'खरसे, नोंसोरनि न'खरानो गासैबो बेसर आबाद नायनो फैदों। या बाबु, ए बाबुलै, नोंया बाबुनि माबा लानोसो नागिरोलै, बाबु लानोसो नागिरो। हेल' लोगोफोर होनदो नैया दे नाय। बाबु हेल'। जोंहासो आबु ओइ नै आइया थांबाय, आइया थांबाय, आइया थांबाय। थांनो हालिया जोंनिया ने नैया, नैखौ बारनो हाला जोङो। नैया दालाङा बायबाय, बाबुखौ लानानै जों बारनो हाया। जुथाबो गानना फैबाय, दैखौबो बारनो हानाय नंला। ओइ हे आबुलै, जोंहासो मटर बागान नायबायलै ने। मटर आबाद बयनि पापिया। नै नुनाय फिसा जाम्फैयानो उदालगुरि डिस्ट्रिक्ट आरो बाक्सा डिस्ट्रिक्टखौ खावनै खालामदों, माने बर्डार आरो बेयो। नैबे नुहुरनाय गोलाव गोसोम औवा नुहुरदोंना, बे नुहुरनाय औवायाव दाख्लै हारसाफोरा बेलागुर सावनानै बेलागुर जादोंमोन लायनो। आरो बिसोरनो बेलागुर सावनायाव जानायाव मोनायाव पार्टि जानायाव बिहावजोनि बे आबादथिलिनि दुमनाय हेंग्राखौ लाबोनानै बिसोरो सावनानै जाफैदोंमोननो। दा खिजानि हारसाफोरनिया मा होनो, बेलागुर समाव मागो समाव सोरनिबा जेखर सोरनिबा दुमनानै दोननाय हेंग्राफोरखौ लाबोनानै सावनानै जानायनि मोनसे नेम दङ। दा बेबायदि नेमखौनो खिजानि बिथांमोना फालिदोंमोन, बा जियानो जादोला। ए बाबुआ, ए बाबु, नैया बाबु, इधर देखो।
Babu. Ay, apa aku cikgu lah. Besor kabai, babuah besor kabai. Babu, kembali rumah. Ayah, sabar sudah. Mudah sembelai lah, babu mudah sembelai. Bye bye. Bye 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 bye. थांनोसै जोङो बागानखौ नायनानै थांखानोसै ने. न'आव थांखानोसैलै ने बाबु ने. फुख्रि नायनि फुख्रि दोङो ने. आइया. फुख्रि. बे मास्टारा फामोननि ना? ए बाबु हाबगोन दे मेगनाव लोगोसे ने अभी हम चलते हैं घर चलेंगे अभी घर जाना है बहुत जल्दी पहुंचना है तांत है इसलिए हमें जल्दी जाएंगे यहाँ से मामा का घर से है ना बाबू हम मामा का घर से जल्दी से चला जाना है अपना घर पहुंचना है अंधेरा होने से पहले तो फिर चलते हैं दुब्लि फोथारखौ नायनानै फैबाय समायना रमायना बेसर बारिखौ नायनानै फैबाय दायो जोङो न' फारसे थांनांगौ खैराबारिसिम गोख्रै गारि सालायनानै न' फारसे थांनोसै बाबाय नै बाबु ने बाबाय होनदो दे बाबाय अ बाबुआ ओइ बोरमाफोरखौ नुनानै बिराद मोजां मोनदों बाबुआ नै बाबु ने चलो बोलो कुछ बोलो या ओके हेलो बिलाथि बग्रि ने इनिलाय मा खामानि मावबाय ने मामाया खामानि मावदों ने मामाया खामानि मावदों इने पकड़ते इसको पकड़ते ए बाबू बेना हेलो बाय बाय दे बाय बाय इयावनो थाखादो साननैसो नै हमनोसो नागिरबाय थायो बेयो ए बाबु दाङा नों आखाइ सुखाबायना नै मेमे जादो ने बाबु ने मेमे जादोलै